हायर सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसा बिथांमोननि थाखाय जोबोरै मोजां खौरां। बे मोजां खौराङानो जाहैबाय दिनै आसाम सरकारथिंजायनिफ्राय नोंथांमोननो फोरमायनानै होदों जे जायफोर फरायसा बिथांमोनानोखि हायर सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोनदों बैसोर बायदि फरायसा बिथांमोननि थाखाय स्कुटि होगोन होननानै आसाम सरकारथिंजायनिफ्राय फोरमायनानै होदों। नाथाय बेवहाय मोनसे सर्त दङ, जाय सर्तखौ नोंथांमोना जुदि कमप्लिट खालामनानै लादोंब्ला हयथ' नोंथांमोना देग्लाय 2022 बोसोराव आसाम सरकारनि जे स्कुटि बे स्कुटिखौ नोंथांमोना मोननो हागोन। स' बिदिब्ला बे सर्तआ मा फै नोंथांमोननो फोरमायनानै होनि। बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होखानि जे बेवहाय खालि खौराङा फरायसा बिथांमोननि थाखायल'सो। 6 আগষ্টত এইবাৰ হায়াৰ সেকেন্ডাৰীত লেটাৰ নম্বৰ পোৱা ল'ৰাবিলাককো আমি স্কুটি দিম, যাতে ছোৱালী ল'ৰা দুইটাই পায়। খালি ছোৱালীয়ে ফাৰ্ষ্ট ডিভিজন পালে পাব, লৰাই কিন্তু লেটাৰ নম্বৰ পাব লাগিব। লৰাৰ কাৰণে অলপ টাইট কৰি फरायसा बिथांमोनानोखि एसामिसखौ बुजिनानै मोनासै, बिदिब्ला बैसोर बायदि फरायसा बिथांमोन आं बर' एसे गुसुङै फोरमायनानै होनि जे बेवहाय गिबि मन्थ्रिया बुंदों जे जायफोर फरायसा बिथांमोनानोखि थांनाय जे हायर सेकेन्डारि फाइनाल एग्जाम बेवहाय जुदि नोंथांमोना फार्स्ट डिभिजन मोननायजों लोगोसे जायखिजाया साबजेक्टआव नोंथांमोना मोनसे साबजेक्टआव जुदि लेटार मोनदोंब्ला नोंथांमोना बे स्कुटिखौ मोननो हागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा नोंथांमोननो रोखा रोखा फोरमायनानै होदों।